সারা ওয়ালনে রেকর্ড খাইরো খাসিনি বুয়াগ্রানি নেতৃত্বে 18 जना एमडीसी जों पालायखा मानखा गप्लाय मुइथांखा 18 जना एमडीसी तिब्रा मथनि पार्टी हायब्रेना मणिपुरआव 2023 सिन बुवाग्रानि बिसिंथै आंचलिक पार्टी हुंफानो बोर्ड फाइट खाइमे बायसों 13 जना एमएलए माफिखा बर्तमान चीनर एमएलए दिनी आसौ जा जतन पाखै बायसे याफखाय चिनि एमएलए नि बावो कखे हाइसी ओ 4 बছর ओ 4 बছর 3 बाय 4 बছर काम नि जराव जों तमा बुगिया दंखा केबु केस मासाखा केबु बुजाखा केबु सिनि तिब्रा मथने वारियर्स तांफां रौ बाक्सा थै थांबाय था गोबां माने जानजा गतेखा बाक्साबा वालाय लायखा दल बाय दल बाक्साबा टीडब्ल्यू कौ हाया सालाय वालाय लायबो बाक्सा वाइट एफ हाया साय वालाय लायबो बाक्साबा पेरेंट्स बडी मिले लाया वालाय लायबो फियाबा 4 बছर वालायबो फायलायबो मगदै सगल लायबो ओंमानि जरावबो दिनै हाय दिनैनो गोसो समाय मा तांनाय गायसा समाय ताङै